पलिटिक्स राजनीति राजखान्थिनि बाथ्रा सावरायनो फैलायबाय नोंथांमोनजों बे भिडिअनि थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय मा जानो हागौ बे भिडिअआ स' आं गिबियावनो बुंगोन नोंथांमोना कमेन्ट्स लिरलायसिगोन आरो बे कमेन्ट्सआव 50% आंखौ रायलायसिगोन नङा होमबा आरो 50% बै जाय रायग्रा बिथांमोना गासैबो निश्चय BPF नि जागोन BPF नि सापर्टार जानो हागौ नाथाय नोंथांमोना जेसेबां पलिटिक्स नोजोरजों नाया मानो बेयो नोंथांनिबो भुल धारना बाखि आं बर' मानसि हिसाबैसो बाथ्राखौ बुंगोन आरोना बर' मानसि हिसाबै नोंथांमोना बर' मानसि हिसाबै लाया आजिखालिथ' बर'फोरा बर' जाना गैलाना सोरबा BPF सोरबा UPPL ओरैसो जाबाय नालाय माने आजिखालि एबसुआबो UPPL आबो एबसुसो नालाय बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन स' आजिखालि बर'फोरा बर' जाना गैलाथ' बर'फोरा पलिटिक्सआव बिराद पन्डित जाजोब्बाय आजिखालि पलिटिक्सआव ओरैबायदि पन्डित जाबायना ओरैबायदि पन्डित जाबायना सब मानसिखौबो मा पार्टिनि हिसाबैसो नुयो आरो आजिखालि गतिके नोंथांमोना मा नोजोरै नायगोन आं मिथिगौ आरो माखासेया साबायखरबो बावगोन बिथांमोना निस्सय UPPL खौ मोजां मोनग्रा बेबायदि जागोन आरो नाथाय आंनि बे भिडिअआ बर' हिसाबै बेवहाय आङो अमर सिंह ब्रह्म आथिखालनि बर'नि सासे इन्टेलेक्सुवेल ससियेल मिडिया इन्टेलेक्सुवेल बिथाङा ससियेल मिडियानि सासे इन्टेलेक्सुवेल बास्तबाव बिथाङा इन्टेलेक्सुवेल नङा BPF नि माने मा होनगोन बेखौ BPF नि थारमाने मा मुखपात्र ना मा होनगोन बेबायदि माबा मोनसे होनगोन आरो माउथपिस स' बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्रायानो किन्तु बांद्राय मोजां जायाखै आं बर' जाति हिसाबै बुंदों पार्टि हिसाबै बुङाखै दे बिथाङा पार्टिनि नोजोराव बुंदो बिथाङा पार्टि हिसाबै बुंदो नाथाय बिथांनि बाथ्राया गासैबो एन्टि बर' स' माबोरै एन्टि बर' नोंथांमोना आङो खुला खालामनो हागोन बिथाङा बाय बुंनायनि स्टाइलखौ एसे जुदि सोलायनाय मोनबा बाथ्राया मोजां पलिटिकेल जागौमोन आरो किन्तु पलिटिकेल जाना थायाखै बिथांनि बाथ्राया दानिफ्राय 30 बोसोर उनाव बिथांनि बाथ्राया माने दुर्भाग्यजनक होनना बुंहैगोन आरो किन्तु बर्तमानाव बेखौ हमना मोननाय नङा खारन आथिखालाव बर'फोरा बर' नंलाथ' आथिखालनि बर'फोरा जाबाय मा नों BPF नों UPPL बास बे बाथ्राया नोंथांमोना गोखा मोनगोन नाथाय दानिफ्राय 20 बोसोर उनाव नोंथांमोना सानगोन बे बाथ्राया कारेक्टमोन बहुत उनहालागै सानना बुंखादों बाथ्राखौ बर्तमानाव बर'फोरा बर' नंला BPF आरो UPPL स' बिथाङा मा बुंदों बिटिआर सोदोबा बर' जातिखौ फोजोबस्रांनो थांखाबायमोन आं बिथांनि क्लिपखौ नोंथांमोना नुखाबाय आरोबाव बिथाङा बुंबावदों बिटिआर सोदोबखौ जोगारनांसिगौ गंगा दैयाव बेखौ फोजाव हरनांसिगौ ओरैबायदि अमंगल सोदोब बिटिआरआ बे बर' हारिखौ जोबस्रां होबायमोन बे सोदोबा असुभ माने बे जोंनि थाखाय खहा गोनां अमंगल सोदोब बेयो बयबो मानसिया बिटिआर मुंखौ लानाङा बे सोदोबा बर' जातिनि थाखाय असुभ बे सोदोबखौ EM GM MCLA रावबो बाहायनाङा बेबायदि बुंदों बिथाङा बे सोदोबा कनस्टिटिउसनेल नङा लकसभा राज्यसभा बेवहाय पास जायाखै बेनि बिलखौ पेन्डिं अबस्थायावसो दोनदों दिनैसिम बेयो लकसभायाव दैखांजायाखै बिनिखायनो बेयो आनकनस्टिटिउसनेल बे गैला बे रिजेक्ट जाबाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बे रिजेक्ट जाबाय बिटिआर सोदोबा रिजेक्ट जाबाय बेबायदि बुंदों बिथाङा बे बिटिआर एग्रिमेन्टआ एक्जिस्टेन्स गैला माने एक्जिस्टेन्स माने मा बिनि थामोनथा बिनि बि गैला बिटिआर एग्रिमेन्टआ गैला बिथाङा बेबायदि बुंदों बिटिआरनि दारै जोंहा जेबो बेनिफिट जायाखै बे पलिटिकेल वार्ड बेखौ आं बुंला लाब जादों जाया बे जाबाय मा रायजो राजाया मिथिगौ बेखौ बेवहाय आंहा बुंनो गोनां गैया BTC 6 शिडिउलखौ रैखा खालामनोबा बिटिआर सोदोबखौ खुगायावनो लानो नाङा बेखौ जोगारनांगौ बिटिआरआ जोंनि थाखाय गाज्रि लैखोन बिटिआरखौ नागारनानै फिन बिटिएडि खौ लिरफिननांगौ बिटिएडिआ कनस्टिटिउसनेल यस बिटिएडिआ कनस्टिटिउसनेल बे बाथ्राया सैथो बिथाङा बेखौ नंखाय बुङाखै बिटिआरआ रिजेक्टेड वार्ड 125 एमेन्डमेन्टनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों बेयो माने
होल्डआव दोनदों बेखौ गारसोनानै दों बे बिलखौ बे लकसभा राज्य सभायाव फैनायनि जेबो आसा गैया। बिनिखायनो बिटिआर सोदोबखौ जोगारनांसिगौ, बिटिआरखौ जों नागारनांसिगौ। दा आंनि बुंनो नागिरनाया जाहैबाय बर' मानसिफोरा एसेबांबो पलिटिशियान माब्लानिफ्राय जाखो? बे बिटिआर जि गोजोन गोरोबथा बर' रायजो राजा नोंथांमोनखौ फिन आं गोसोखांनि बिटिआर जि गोजोन गोरोबथा बियो बिटिसिनि सिङावनो मोनसे मडिफिकेसन। बेनिखायनो बेवहाय बिटिसिनि जोबस्रांनायनि जेबो बाथ्रायानो गैखाया। बर' मानसि हिसाबै बुंदो दे नोंथांमोना पलिटिकेल नोजोराव दानाय, एबसुनि नोजोराव दानाय, नोंथांमोनाथ' एबसु इउपिपिएल सानो नालाय। दहायनो फार्स्टआवनो बुंदो बर'फोरा आजिखालि बर' जाना गैलिया। अनलि मोननैल' जाबाय बर'फोरा, इउपिपिएल आरो बिपिएफ। बिदिसो बुंनांसिगोन आरोना। अपमान जोंनि बर' जातिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जेंना फैदों दा। बे ओरैबायदि गेदेर जेंना, बेनिफ्राय उद्धार मोननो थाखाय एनडिएफबि बिएलटिआ जेसेबां बिग्रायदोंमोन ना इसेबां बोसोरानो नांफिनगोन बेखिनिखौ बुजिनो। आं जि नुदों जोंनि मानसिफोरनि जि साननाय, खिबौ खर' ना मा होनो बर'फोरखौ, बे सेम आरो बर' थब्र' होननायानो बिराद इनो सिदाखा आरो ना। ओरैबायदि पलिटिक्स, सब मानसियाबो बिपिएफ, सब मानसियाबो इउपिपिएल। सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ, बाखि मिडिलमेन रावबो गैला। पार्टि नङि रावबो गैला बर', सब पार्टि, सबबो। बेबायदि मोनसे थासारि। दा नोंथांमोनखौ आं बुंगोन बिटिआर जि गोरोबथा, बे गोरोबथायाव मा दं गैया बेखौथ' बुंना लाब गैला नङा होमबा? जिहेतु रिजेक्टेड वर्डनो दा माया बिथाङा नंखाय बुंदो बेखौ नोंथाङा मिथिबाय। रिजेक्टेड वर्ड माबोरै जाखो? कनस्टिटिउसनाव पास जायाखै, माबा जायाखै, बेखौ मानिनो हायो, खिन्थु रिजेक्टेड वर्ड वाइ? माबोरै रिजेक्टेड वर्ड? बेखौ जोगारनांसिगौ, गंगायाव फोजावनांसिगौ। बे जाबाय एन्टि बर'नि मोनसे नेरसोन। बर' जातिनि थाखाय बे मोजां लैखोन जायाखै बे वर्डआ। बबेबा गोरोबथायाव मेरिट्स डिमेरिट्स थागोन, आरो बै गोरोबथाखौ खालामदों सोर? बर' मानसियानो। आरो बैहाय वेटनेस हिसाबै दंमोन दा थानाय चिफ बिथाङाबो। स' वेटनेस हिसाबै दंमोन बिथाङाबो। बेनिखायनो बे जि बिटिआर, बे बिटिआरखौ रिजेक्टेड वर्ड, बे कनस्टिटिउसनेल नङा, बिदि बुंनाया बर' हारिनि थाखाय खहा गोनां। मानोना बेखौ कनस्टिटिउसनेल खालामनो थाखाय जों नाजानोसो नांगोन। बे मोनसे मडिफिकेसनसोमोन, बे इसे आपग्रेडेसनसोमोन बे बुस्थुआ। बेवहाय बिटिसिनि जेबो खहा जायाखै। बिटिसिया बिटिसियैनो दोङो, मात्र बिटिएडि नामा सोलायनानै बिटिआर जादों बास। बिटिएडि आरो बिटिआर बबे बांसिन पावारफुल, बबे बांसिन गोजौ थाखोनि, बेखौबो बिजिरनायनि सम जादों। नाथाय बेखौ साबोसे बर' मानसिया बुजिनो हागोन दिनैनि थासारियाव? रावबो बुजिया। बुजिगोन इन्टेलेक्सुयेल जायफोरा गोरों गोरा बिथांमोना बुजिगोन। नाथाय बे बिटिआर बिटिएडिनि डिफारेन्सखौलाय मा बुजिना मोनगोन नों? आं साधारन मानसियालाय जेबो बुजिखाया। बेनिखायनो जि बुंदों बेनो कारेक्ट। माने लं फिउचारखौ बारा नायाखै आरो जोंनि मानसिफोरा, प्रेजेन्ट सिटुएसनाव जि नुदों बेनो। स' बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंबाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि एक्जिस्टेन्स गैला, बे सोदोबा 1000% फेक। इमान नंखाय खोथाखौ बिथाङा बोरै बुंखो मिथिया। एग्रिमेन्टआथ' दिनैसिम डिजल्भ जायाखै, एग्रिमेन्टआ दङ। नाथाय बेखौ कनस्टिटिउसनेल खालामनो हानाया सबसे इम्पर्टेन्ट बाथ्रा। बेवहाय निस्सय जाफुङाखै, बे बेलेग बिसय। नाथाय बेनि थाखायथ' जों बर' मानसिफ्रा नाजानांगोन ना, नाजानांगोन। आरो 125 एमेन्डमेन्ट, बे 125 जि एमेन्डमेन्ट, बेखौ नोंगौ पार्लियामेन्टआव लाबोआखै, नाथाय बेखौथ' नाजानांगोन ना। नाजानाया जाबाय बर' हारिनि मोनसे नेचार। नाजानानैसो, होस्रिख्रावनानैसो, बिग्रायनोसो गासैखौबो मोनदों। बेनिखायनो बर' जातिया बिग्रायालासिनो जेबो मोनाखै। स' मोननाय मोनैया उननि खोथा। नाथाय बर' हारिया बर'नि मोनफ्रोम मुलाम्फानि मुवायाव जों सापर्ट होनांगौ। आरोबाव मा बुंबावदों बिथाङा? बे एग्रिमेन्टआ बर' जातिखौ फोजोबस्रांनो नागिरबाय। आं आसरित जायो सम सम, मा जाखो बर' मानसिफोरनि नेताफोरा जे बबेबा मोनसे एग्रिमेन्टआ बर' जातिखौ फोजोबस्रांनाय, माथिं बोरै फोजोबस्रांखो बेखौथ' बुंबाय थाना लाब गैया। नाथाय इमानबो पलिटिक्स, माने इमानबो माने आसरित धरननि मोनसे बर' जातिनि गेजेराव क्रिएट जानानै दंना। बर'नो मोननैल' बुस्थु दं, दहाय बुंदो बिपिएफ आरो इउपिपिएल बास। आं जुदि बर' मानसि हिसाबै जुदि बेबायदि बाथ्रा बुंबा बेयो मा नोजोराव थांगोन? जिहेतु बिथांनि
बुंनाया गोरोन्थि जादों ना आं बुंबाय नालाय आं मा जाहैगोन इउपिपिएल नि मानसि जागोन इउपिपिएल नि मानसि जागोन दा बे बिटिआर गोरोबथायाव माखासे मिस्टेक जादों माबा माबि मिस्टेक जादों बै मिस्टेकखौ बुंब्रा जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बे गोरोबथाखौ मावफुंनो हायाखै बिखौ बुं बेफोरखौ बुं जे माने बे थांनाय सरकारा जे मावना दिया एबसुआ बेखौ मावफुंनायाव माने साक्सेस जानो हायासै 5 बोसोराव सारि बोसोराव बा 4 बोसोराव बेफोरखौ बुं नाथाय बेयो मा रिजेक्टेड वर्ड मानसिफ्राथ' नंमारगोन अ बिटिआर एग्रिमेन्टआ गैला बिदिब्ला बेयो गैला ओरैनोसो थांगारबायो बेबादि माने बाथ्राफोरा माने आसरित धरननि बाथ्रा माने जोंनि हारियाव ओरैबायदि इन्टेलेक्सुवेल उजिदोंना जाय इन्टेलेक्सुवेलफोरा गाव मा बुंलांदों बेखौ बांद्राय सानानोखा जे एग्रिमेन्ट खालामना फैबाय बेहाय मा दं गैया बबे पार्टआ मोजां बे बुस्थुखौ साक्सेस जानायावथ' सापर्ट थानांगोन ना एबा सापर्ट गैया नोंथाङा सिरि थाना मा रिजेक्टेड वर्ड मा माने बेजों बर' जातिया जोबस्रांबाय बायदि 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 आसरित धरन नुलांनो हमदों माने 6 सिडिउलखौ रैखा खालामनोब्ला बिटिआर सोदोबखौ खुगायाव लाबोनो नाङा बेलाय मा धरननि भाषा जाखारो स' बेबायदि आसरित बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबाय निस्सय आरो बे गासैबो आं नोंथांमोननो खिन्थागोन बर' जातिनि गेजेराव मोननैल' जाना दं दा बर'आ बर' जाना गैला बिपिएफ आरो इउपिपिएल जाना दं बेनिखायनो नोंथांमोना आंखौ इउपिपिएल नुगोन बेनो रोखा आरो सोरबाथ' बुंगोन नों इउपिपिएलनिखौ आं नोंखौ मिथिखागौ सिनायखायो ओरैबो होनलायगोन अब्ला नोंथाङा बिपिएफनि मा जाखो होमबा बर'दो बर' बिपिएफ आरो इउपिपिएल बेनिखायनो आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन बिपिएफ आरो इउपिपिएल दङ निस्सय एनडिएफबि आरो बिएलटिआ जेसेबां बोसोर बिग्रायदोंमोन बै जि कनसेप्ट बे कनसेप्टखौ गैया खालामनो आरोबाव बर' हारिनो 30-35 बोसोरानो नांबावगोन होननानै आं सानबाय बिनिखायनो 30-35 बोसोरनि उनावसो बैबादि माने जाय बाथ्राफोरखौ मानसिफोरा दिनै बुंबाय थादों बेखौ नंगौ होननानै सानबाय थादों बै मानसिफ्रा बुजिगोन बै समाव बारग'लांगोन गोसोआव लाखि बयनिबो गाज्रि दिन फैयो बयनिबो मोजां दिनबो फैयो नाथाय दिनै नोंथाङा जाय बाथ्रा बुंबाय थादों जायखौ नोंथाङा बिराद कारेक्ट नंबाय थादों नाथाय फिउचारनि थाखाय बै बाथ्राया बेसेबां कारेक्ट बर' जातिनि थाखाय दिनै मा रिलेभेन्ट दं बै बाथ्राया बेखौबो साननांगोन बर' मानसिफोरा बांद्राय पलिटिकेल जानो समाया खारन बर'फोरा होस्रिख्रावालासिनो जेबो बुस्थु मोनफेराखै बेनिखायनो पलिटिक्स खालामदोंबाबो पार्टि बानायदोंबाबो बर' मानसिफोरा गावनि मोनसे खनायाव गावनि हारिनि खहा जानाय सेन्टिमेन्टखौ माब्लाबो क्रिएट खालामनो नाङा दिनै अमर सिंह ब्रह्म बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों गोबां साननो हागौ बिथाङा कारेक्ट बे जाबाय मा सर्ट टार्माव कारेक्ट बेयो लं टार्माव बिथांनि बाथ्राया बर' हारिनि थाखाय खैफोद गोनां बेखौथ' जों बुंथारनांगोन खारन बर' जातियाव मोननैल'सो दं दा बर' जाना गैला बिपिएफ आरो इउपिपिएल नोंथांमोना आंनि बुंनायखौ इउपिपिएल नुखागोन आरो जाय नोंथांमोना आंखौ इउपिपिएल होनना बुंदों आंबो बुंगोन नोंथाङा बिपिएफ होनबाथ' टिट फर टेट समानानो जाबायना नङा होमबा नाथाय गोरोन्थिखौथ' बुंनांगोन बर'नि मोनफ्रोम सुक्तियावनो गोरोन्थि दं बाङाय गोरोन्थि दं सबावनो दं बिएससिआव दं बिटिसि गोरोबथायावबो दं बिटिसि गोरोबथायावबो कार्बि आंलंनि जेंनायाथ' सल्भआनो जायाखैना आरो बिनि बादैबो दंबावो बहुत बिएलटि बिथांमोना दिनै बेकार जाय थानांदों जेबो मोनाखै स' बेफोरबो बहुत धरननि जेंना दं आरो बेवहायबो थागोन बेवहाय एनडिएफबिनि जेंनाया सल्भ जायाखै स' बर'नि मोनफ्रोमबो सुक्तियानो माने सल्भ जाफेराखै मोजाङै खारन बर' जातिखौ गादबनायानो जाबाय प्लेनिं बर' हारिखौ माबोरै माबा मोनसे होफ्लानानै बिसोरनि खामानिखौ मावालासिनो दोनगोन बेथ' प्लेनिंखाना बेखौथ' जों बुजिनांगोन दिनै जों मानो बुजिया जोंनि सुथुरा जोंखौ बेबायदि माबा मोनसे होननानै जोंखौ बन्सित खालामनायानो प्लेनिं बेखौ जों मानो बुजिया बर' मानसिफोरा बेखौ बुजिनांगोन ओरैनो सायावनो हा बेरगावनानै इन्टेलेक्सुवेल जाबा जाया फिउचारखौबो साननो हानाय जानांगोन स' मा बुंबावगोन ना बर' जातियाव आथिखालि बर' जाति जाना गैला बर' जाना गैला बिपिएफ आरो इउपिपिएल थेंक इउ